दान्दिसे उनावनो नोंथांमोना दिनैनि रादाबखौ खोनानो मोनसिगोन। बे आकाशबाणी गुवाहाटी FM माबाखौ दिनैनि रादाबखौ फरायदों नगेन दैमारिया। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला बुंदों दि आसामा अरायबो असमियानि थाखायनो जानानै थागोन आरो बेनि थागिबिफोरनि राव, हारिमु आरो कृष्टिनि संरैखाथि होनायाव हादोरसा सोरखारा अरायबो सांग्रांथि जानानै थागोन। मोनसे खौरां बिलाइनि गेजेरजों मैया बिथां सन'वाला बे बाथ्राखौ फोसावनानै बुंबावदि थागिबि सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय हादोरसा सोरखारा समाव नांगौ बायदि माखासे बिथांखिफोर आजावलांबाय थागोन। लोगोसे NRCनि सोदांनाय आयेना रावबो थागिबि सुबुंफोरनि जेबो खहा खालामनाय नङा होननाबो बिथाङा बुङो। जोबथायाव 2014 मायथाइसिम आसामाव थाफैनाय सुबुंफोरखौल' नोगोरारिनि गनायथि होनाय जागोन होननानै बिथां सन'वाला फोसावो। गुबुन फारसे मैया नलबारिनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां सर्बानन्द सन'वाला बुंदों दि हादोरसानि गासैबो हारि हारिसानि सुबुंफोरखौ खौसे खालामनानै जों आवगायलांनांगोन। मानोना आसामखौ मुलुगनि बिखायाव गायसननोब्ला हादोरसायाव गिबियावनो गोजोन थासारिखौ जोङो लाबोग्रोनांगोन। मैया भारतीय जनता पार्टीआ नलबारियाव मोनसे गोजोन सुबुंगौमा हाबाफारि खुंनायाव बाहागो लानानै बिथाङा बुंबावदि जौगानायनि गिबि खुन्थियानो जादों गोजोन आरो खौसेथि। NRCनि आयेन सोदांनाया जायखिजाया भारतारि सुबुंनि जेबो खहा खालामा होननानै मिरुनि नखर मन्थ्रि बिफाना रोखायै फोसावनानै होदों। मिरुनि नखर मन्थ्रि बिफाना मैया मोनसे टुइटनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावनानै फोरमायबावोदि नसुंसेनि गासै गंथाम हादरनि मोनद' हारिखौल' भारताव नोगोरारि महरै थिसननाय जागोन आरो बे मोनद' हारिनि सुबुंफोरखौ सा सानजानि ट्राइबेल सुबुंफोर थानाय जायगायाव थिसननाय जानाय नङा। मख'नांगोन दि थांनाय बोसोराव हादोराव सा 2,830 पाकिस्ताननि, सा 912 आफगाननि आरो सा 172 बांलादेशनि सुबुंफोरखौ भारतनि नोगोरारि महरै थिसनखानाय जाबाय होनना टुइटनि गेजेरजों फोसावबावो। आसाम पुलिसआ सुबुं बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों जायखिजाया रोखोमनि थुलुंगानाय गाज्रि खौरां फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय गासै रायजो राजाफोरखौनो खावलायदों। बिफाना मोनसे टुइटनि गेजेरजों गासैखौबो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों हेफाजाब होलायनो थाखाय खावलायदों। लोगोसे बावैसो सान सिगां जाना थांनाय जाथायफ्राव रायजोनि सम्पति फोसाबस्रांगिरिफोरनि भिडिअ क्लिप्स एबा फोरमानफोर दङब्ला बेफोरखौ बिफाननो गथायनो थाखायबो टुइटनि गेजेरजों खावलायदों। लोगोसे गुवाहाटीनि गाज्रि जाथाय खालामग्रा दायनिगिरिफोरखौ दासिम पुलिसआ गासै सा 112खौ खानायजों लोगोसे बिसोरनि हेंथायै मोन 90 केस थिसननाय जादों होननाबो बिफाना फोसावदों। भारत चीन सिमनानि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनै गोदान दिल्लीयाव मोनसे जर'खा जथुम खुंनाय जादों। मोन्नैबो हादोरनि सिमनाखौ थि खालामनो थाखाय जथुमनाय दिनैनि बे जथुमनायानो जादों 22थि खेब। बे जथुमाव भारतनि जानानै हादोरनि रैखाथि बिफाननि बोसोनगिरि अजित डभालआ बाहागो लागोन आरो चीननि बायजो मन्थ्रि वां यीआ गावनि हादोरनि जानानै बाहागो लागोन। मिरुनि स्किल डेभेलपमेन्ट एबा गसंथा हानायनि जौगानाय मिरुनि मन्थ्रि बिफाना सोरखारि फरायसालिफोराव गं 500 गसंथा हानायनि फोरोंथाय मिरु गायसननो थाखाय मोनसे बिथांखि फारिलाइ फोसावदों। बिफाना फोसावनाय बायदिब्ला बे बिथांखिनि गेजेरजों हादोरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो गुबुन गुबुन आयदानि फोरोंथाय होनानै जिउ खांनायनि राहा होनायानो बे बिथांखिनि गाहाय थांखि। मख'नांगोन दि थांनाय 2014 मायथाइयावनो बे बिथांखिखौ गिबियाव जागायजेननाय जादोंमोन आरो बोसोरफ्रोमबो दायो बे बिथांखिनि गेजेरजों हादोरनि खमैबो सा 1 कौटिनिबो बांसिन लाइमोनफोरनो फोरोंथाय होबोनाय जादों। मिरुनि नखर मन्थ्रि बिफाना फोसावदों दि NRCनि आयेन सोदांनायनि गेजेरजों भारताव नोगोरारि थिसननायनि गुबै बिबाना मिरु सोरखारनि आखायावनो थागोन। नखर बिफाननि मोनसे सुलुङाव फोसावनाय बायदिब्ला जायखिजाया जिल्लानि मावख'नि गेजेरजों नोगोरारिनि आर'जलाइफोरखौ अनलाइननि गेजेरजों गथायनो हागोन। अब्लाबो बेफोर आर'जलाइया मिरुनि थोंजों आखाइजों सामलायजानो थाखाय मिरुनि मोनसे दखला रेजिस्ट्रेसन मावख'नि थागोन। बे खामानिनि थाखाय हादोरसा सोरखारनि बिबाना नेहाथ जानानै थागोन। NRCनि आयेन सोदांनायखौ लानानै जाना थांनाय दावराव दावसि थासारिखौ खौरां लानो थाखाय मिरुनि नखर बिफाननि मोनसे संसदारि हानजाया फैगौ दानाव आसामखौ लाफाना सा सानजानि रायजो जायगायाव खुंफुंनाय मोनसे जथुमनि गेजेरजों बे थांखिखौ आजावनाय जादों आरो बे जथुमनि गेजेरजोंनो हादोराव नुजाथिनाय NRCनि गासै बिथिंखौ नायबिजिरना सावरायनाय जायो। कौवानि देंखोजों मेथाइ खनगिरि पद्मश्री दिपाली बर ठाकुरनि दिनै 7थि गोसोखां सान। हादोरसायाव दिनै
जानो गोनां बेजों फोरबोनि थाखाय माखासे साखाफारानि हाबाफारि मावफुंबोनाय खामानिया दासिमबो सोलिगासिनो दं। आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि जर'खा बानजायनायाव खुंनो लानाय बे फोरबोआव जायगानि राव हारिमु फोसावनायनि अनगा दावा बिफानखौ फोसावदिंनो थाखाय बे फोरबोखौ खुंफुंनाय जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। फैगौ 7 जानुवारि खालाराव बे बेजों फोरबोआ जोबगोन होननानैबो मिथिनाय जादों। धुबुरी जिल्लानि गौरीपुराव मैया स्वच्छ भारत मिशननि बानजायनायाव जाबोर जुथुर रोगाग्रा गंथाम साखानि गारिखौ बाहायनो थाखाय बेखेवनाय जायो। जिल्ला खुंगिरि अनन्त गियानिया बे गारिखौ बेखेवनानै होयो। बे गारिनि जोहै नखरनिफ्राय बायदि जाबोर जुथुर बेफोरखौ रोगानानै गुबुनाव गारहैनाय जागोन। बेजों लोगोसे जोंनि दिनैनि रादाबाबो एसेनोसै।